दा आङो बेखौनो सानदों आरो नोंसिनि मिडियानि गेजेरजों रायजो राजानिफ्राय थाइसे थाइनै अनसुंथाइ मोनोब्ला आंनि देहाखौ आं मोजां जागोन बेबायदि सानदों आरो दानि सोलिबाय थानाय बे बिटिआर सरकारनि प्रमद बर' CM सारनिसिम आं बेखौनो मिथिहोहरनो लुगैयो दि सारा जुदि आंखौ अननानै एसे एनै अनसुंथाइ हरोबा आङो आंनि देहाखौ आं फाहामनानै लानो हागोन बा गथ' गथायखौ आं मोजाङै नायलांफिननो हागोन बेखौनो आं मिजिंथियो आरो। ओंखायनो जों दा लांफिननो हानायनि केपासिटि जायाखै आरो। बियोथ' दा उदै बुनाय ओमफ्राय आखाइ आथिङाथ' बुजोबनाय मेगनाबो दा नुला ओमफ्राय ओंखामाबो जानो हाया बिसिनायावनो माने 24 घन्टा उन्दुनानै थाबाय थानांगौ माने उन्दुयोब्लासो बिनि माबाया आथिंफ्रा समान थायो आरो। खस्थ' मोनो नामा? बिराद खस्थ' मोनो। रांफ्राथ' बङाइगावआवनो आङो 1.5 लाखनि बारा थांखादों ओमफ्राय लवार आसामाव थै होनायावनो बेहाय 20,000खा सानसे हरनि 10थासिमावनो 20,000 ओमफ्राय बिनिफ्राय माबायाव लांबाय सिलिगुरियाव लांबाय बेहायनो 2 लाखनि एसे बारा दा ओमफ्राय बे दस्रा थांलाय फैलाय नायनाया बाद आरो बेसेबां खरस जाखो? दा मथा मथि आंनाव 7 लाखनि बारबाय। दा थांबावगोना आंखौ बुंदों सासे गावसिनि बेमार जानाय मानसिया लांदोंमोन आरो बे दा हायद्राबादाव लांदों आंखौ होनदों 3.5 लाख 4 लाखसो लानानै थांदों। आंनाव दा बेखिनिखौ जगार खालामनो जेबो गोहोआनो गैया। बे बेमारा जाहैबाय जानुवारिनिफ्रायनो जाजेननाय बियो जानुवारिनिफ्राय जानानै बिदिनो एसे लासै जाबोनानै बिनि उनावहाय नैबे मार्च एप्रिलाव बारासिन जादों आरो ओमफ्राय दा लांबायबो लांनाया गोजान गोजानाव ओमफ्राय दा नायनायनि बेबस्थायानो गैला आरो। सिगां डक्टराव नायनायफ्राव बिथांमोना मा फोरमायदों? सिगां डक्टरनाव नायनायावथ' उदैयाव दै जादों ओमफ्राय थैनि गोनांथि दङ होननायलाय थैखौ पेकेट 2 होनाय जादों आरो बिनि उनावहाय लवार आसामाव पेकेट 1 होबावनाय जादों। बबे हस्पिटालफ्राव नायनाय जाखो? मोनसेया जाहैबाय आगोरालायाव ओमफ्राय मोनसेया जादों लवार आसामाव नायनाय जादों आरो ओमफ्राय बिनिफ्राय सिलिगुरियाव निउर'आव लांनाय जादों बे हस्पिटालाव। एसे मोजाङाव फैयाखै नामा दाबो? मोजाङावथ' फैयाखै दासिमाव जेबो प्रुफ गैया आरो। नोंथांमोननो मा होनना खोन्थायो डक्टरफ्राथ' बिदिनो लाङोब्ला बङाइगावआवहाय ओरै होनदोंमोन आरो हामसिगोन बेजोंनो होननानै ओमफ्राय जेब्ला न'आव फैयो होमबा हामनाय जायाखै आरो ओमफ्राय दाना सिलिगुरियाव लांबाय ओमफ्राय बिदिनो जों हरब्रै जाबाय ओमफ्राय सानथाम आरो बुंबाय साननैसो थाथ'बावदो नोंसोरो बेनि उनावहाय बेमारिया क्लियार जागोन होननानै ओमफ्राय जोंनावथ' आखाइयाव फैसा गैला बिनि थाखायनो जों दा लांफिननो हानायनि केपासिटि जायाखै आरो। जितु नोंनि हिनजाव बेनि माबायदि हालोदाव दं? बियोथ' दा उदै बुनाय ओमफ्राय आखाइ आथिङाथ' बुजोबनाय मेगनाबो दा नुला ओमफ्राय ओंखामाबो जानो हाया बिसिनायावनो माने 24 घन्टा उन्दुनानै थाबाय थानांगौ माने उन्दुयोब्लासो बिनि माबाया आथिंफ्रा समान थायो आरो। गोबां खस्थ' मोनो नामा? बिराद खस्थ' मोनो। आथिंफ्रा बुयो आखाइफ्रा बुयो मेगन बुयो ओमफ्राय बिदिनो बाहेरायाव थाङो खुनुरुखुमसो दोनलांनांगौ खुनुरुखुमसो लाबोफिननांगौ आरो। गथ' गथाय दं नामा नोंथांनाव? गथ'आ दङ सासेया हिनजावसा क्लास 10 आव फरायो काजोलगाव हाइ स्कुलाव ओमफ्राय फिसाला दङ 7 बोसोराव हाबगासिनो दासो बियो क्लास 2 आव फरायो आरो। दा बेफोरखौ लानानैनो आंहा ओरै गथ' गथायखौ नायनो ना हिनजावखौ नायनो ना न'खरनि जानायखौ नायनो बिनि थाखायनो आं बेमारिखौ लांनो हानायनि खाबु जायाखै आरो दासिमाव। सरकार आरो रायजो राजाखौ मा खावलायगोन जितु नोंथांखौ मदद खालामनो थाखाय? आङो सरकारखौ खावलायनो साननाया बेनो जा माने गिदिर गोलावफ्रा नुयोबा माने एसे आंनो अनसुंथाइ होयोब्ला मोजां जागौ आरो आं बेखिनिखौ सारमोननि सायाव खावलायनाय थाबाय आरो। रायजोफोरखौ मा बुंगोन? रायजोफ्राबो बिदिनो आंखौ एसे हेफाजाब होयोब्ला मोजां जागौ आरो आंनि हालोदखौ नुनानै आं दि दा अबस्थायाव दङ बे थासारियाव माने आंनाव दा फैसा खामायनो हानायनि खुनु माबा बोलो गैया थारमाने आङो आंनि मेन जाथायानो जाहैबाय आं धालिगावआव सासे लेबार मावनानै जाग्रामोन दा आं बेहायबो थांनो हायाखिसै आरो।
आगोलाव औ नायनाय समाव बेसेबां रांफोर खरसा जाखो आरो बोरै मा खालामनानै नायनाय जाखो आरो दा बेसेबां खरस नांबावगौ? रांफ्राथ' बङाइगावआवनो आङो 1.5 लाखनि बारा थांहांदों। ओमफ्राय लवार आसामाव थै होनायावनो बेहाय 20,000खा सानसे हरनि 10थासिमावनो 20,000। ओमफ्राय बिनिफ्राय माबायाव लांबाय सिलिगुरियाव लांबाय बेहायनो 2 लाखनि एसे बारा। दा ओमफ्राय बे दस्रा थांलाय फैलाय नायनाया बाद आरो बेसेबां खरस जाखो? दा मथा मथि आंनाव 7 लाखनि बारबाय। दा थांबावगोना आंखौ बुंदों सासे गावसिनि बेमार जानाय मानसिया लांदोंमोन आरो बे दा हायद्राबादाव लांदों आंखौ होनदों 3.5 लाख 4 लाखसो लानानै थांदों। आंनाव दा बेखिनिखौ जगार खालामनो जेबो गोहोआनो गैया। दा बेखायनो आङो रायजो राजाफोरनि दा जोंनिनो मानगोनां बिटिआरनि प्रमद बर' सार CEM बिथाङा आंखौ अननानै एसे हेफाजाब होयोब्ला आं गोजोननाय मोनगौ। मानोना जोंनि न'खराबो माने बयबो गोजोननाय मोनगोन आरो फाहामजागोन होननानै आसा खालामो नामा रायजो राजाफोरनि आरो सरकारनि मदद मोनोब्ला? रायजो राजाफोरनि हेफाजाब मोनोब्ला आरो जोंनि मानगोनां प्रमद बर' सारनि अननाय मोनोब्ला आं बे बेमारखौ सोखानो हागोन बायदि मोनदों आरो बड'लेण्ड बुब्लिनिसिम आरो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावनिसिम सिगांग्रो खुलुमग्रोनाय थाबाय। आंनि देहाया दा जोबोद गाज्रियाव दङ। आङो माने लिभार दुरबल आरो हावभावआव दै जमा जाजोब्बाय। हावभावआ दा बुनानै दङ। एसे जाबानो आङो ब्रां ब्रां मोनो। बोथिसे जाबानो बोथिनै जानो हाया बेबायदि आरो हालोदा। ओमफ्राय जिरायनानै थानो हाया, आथिं आखाइ बोजोबो। बायहेरायाव दसे थांबानो आथिं आखाइ बोजोबो। खालि बिसिनायाव गोलाव थायोबाल' आथिं आखाइ मोदोमा एसे स्र' मोनो आरो बिदि। गोबावाथ' आङो फेब्रुवारि जानुवारिनिफ्रायनो बिदिनो ख्रौ मेलेरिया टाइप लोमजाबोदोंमोन आरो मोदोमफ्राबो बुयो नामा? मोदोमफ्राबो बुदोंमोन। सानाय बिसनि आङो माने जरा बिदिनो साबाय थायोमोन आरो ओमफ्राय बे सानायाव आङो सानाय बिसनि टेब्लेट 4 लाबोनानै जाफैदोंमोन। गरसे जानायावनो मोदोमा बुबाय। ओमफ्राय बिनिफ्राय आङो द्रप थाबाय। द्रप थानानै ओमफ्राय साननै सानथाम थानानै बिदिनो मोदोमाथ' सागाया, आथिं आखाइ बिदिनो फुङाव सिखारनानै लेंग्रि थाबायनांगौ बिदि जाबाय। ओमफ्राय आरो सानसेखालि ससे जाबावबाय आङो, बेयावबो मोदोमा बुबावबाय। ओमफ्राय दाना बिदिनो थानानै आरो सिभिलाव नायहैबाय आङो। सिभिलाव नायनानै ओमफ्राय बिदिनो सिटि स्केन बानायबाय, एक्सरे बानायबाय। बिदिनो बानायनानै डक्टरा रिपर्ट देखायबाय आं डक्टरनो। ओमफ्राय डक्टरा होनबाय दै जमा जाबाय एसे, ओमफ्राय लिभारा दुरबल बिदि होनबाय। ओमफ्राय दाना बे आलाउद्दिन सारा होनबाय आरो आंनो फाहामनो हागोन, आं मेडिसिन होनोसै बिदि होनबाय। ओमफ्राय ब्लाडआबोथ' खमथार। ओमफ्राय दाना बिदिनो इन्जेक्सन थुबाय थाबाय बिदिनो राननायनि, दै राननायनि होननानै 8 खान ना बेसेबांबा इन्जेक्सन थुजादों आरो आङो दै राननायनि होननानै। ओमफ्राय बिदिनो थैनि ब्लाडनि 6था ना 7था बिदि थुजाबाय आं ब्लाडनिखौ। ओमफ्राय होनबाबो ब्लाडआबो बारायनोबो रोंला मानोबो रोंला। बिदिनो 1.5 माससोआनो आङो सिभिलनि माबाखौ जाबाय आरोखि डक्टरजों नायजानानै। दा रायजोफोरनिफ्राय आरो सरकारनिफ्राय मा लुबैदों, माबायदि मदद खालामजानो लुबैदों? दा आङो बेखौनो सानदों आरो नोंसिनि मिडियानि गेजेरजों रायजो राजानिफ्राय थाइसे थाइनै अनसुंथाइ मोनोब्ला आंनि देहाखौ आं मोजां जागोन बेबायदि सानदों आरो दानि सोलिबाय थानाय बे बिटिआर सरकारनि प्रमद बर' CM सारनिसिम आं बेखौनो मिथिहोहरनो लुगैयो दि सारा जुदि आंखौ अननानै एसे एनै अनसुंथाइ हरोबा आङो आंनि देहाखौ आं फाहामनानै लानो हागोन, बा गथ' गथायखौ आं मोजाङै नायलांफिननो हागोन, बेखौनो आं मिजिंथियो आरो। साबेसे गथ'फोर दं? 2 गथ' दङ। दा सासे क्लास 10आव फरायनाया 14 बोसोराव हाबगासिनो दङ आरो क्लास 2आव फरायनाय हौवासाया 7 बोसोराव हाबगासिनो दङ आरो।